हेलौ लोगोफोर, आं रिया ब्रह्मा। मुङानो आंनि बयनिख्रुइबो मुंदांखा। स' लोगोफोर, नोंथांमोनखौ रिया ब्रह्मा बड' सेलिब्रिटि हाउसआव गासैखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आरो आंबो नोंथांमोननि अननायाव बिराद मोजाङैनो दङ। लोगोफोर, दिनैनि भिडिअ लाबोनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय बर'नि हारिमुखौ, बर'नि रावखान्थिखौ, बर'नि कालचारफोरखौ आं बिराद दावगाहोलांनो गोसो जायो। बेनिखायनो बे साननैसोआवनो आं मोनसे गोदान थुनफावथाय लाबोनो सानदों। बे थुनफावथायाव सासे हिर'इननि गोनांथि जादों। बेनिखायनो आङो अडिशन लानाय जागोन। अडिशन लानायनि सिगां बे आंनि बड' सेलिब्रिटि हाउसआव बिथांमोनखौ आं नायग्रोगोन आरो जाय आंनि बे फैनो गोनां थुनफावथायाव जायनि आखल आखुफोरा जैगथा जागोन, आं बिथांखौनो आंनि फिल्माव हिर'इन खालामनाय जागोन। स' लोगोफोर, नोंथांमोना नायलांनो दाबाव। ओइ नाफे। औ आब'। थांलाय, लिंसार एक्टरखौ लिंना लाबोलाय। जागोन आब'। स' लोगोफोर, आंनि फैनो गोनां थुनफावथायाव हिर' महरै आं लिंसारखौ सायख'नाय जादों। नाथाय दासिमबो हिर'इनखौसो सायख'नो हायाखै। मानोना जाय रलखौ खालामगोन बेबायदि रलनि थाखाय रावखौबो आं फिट नुवाखै हिर'इनफोरखौ। बेनिखायनो आङो गासैबो हिर'इनखौनो खेबसे ज' लिंहरनोसै आंनि सेलिब्रिटि हाउसआव। बेनिफ्राय नायनोसै सोर एक्ट्रेसआ लिंसारजों फिट जायो बा बे फावथायनि थाखाय गोरोबो। आब', मानोबा लिंहरदोंमोन आंखौ? आगै लिंसार, आंनि नेक्स्ट प्रजेक्टआव नोंखौथ' आं हिर' महरै सायख'बाय, नाथाय हिर'इनखौसो गोनो गोथो जागासिनो दङ। नोंनि नोजोराव सोरखौ लानाया साबसिन जागोन? है, आंथ' गासिखौबो मोजां नुयोलै। नोंनि डिसिसनलै आब', नों जायखौ मोजां नुयो बेखौनो लादो। अब्लाबो एसेसो एडभाइस हो, नोंनिबो राय हो, सोरखौ लाबा साबसिन जागोन? गासिखौबो लाजोबा मोजां जागोन नामा आब'? गासिखौबो होजोबनो हाया बेफोरबायदि। सासेल'सो एक्ट्रेस नांगौ, बेयाव गासिखौबो लाजोबनो हाया। दे आब', नों सोरखौ लायो लादो। आंबो गोनो गोथो जागासिनो दङ। बेनिखायनो आङो आंनि सेलिब्रिटि हाउसआव गासिबो एक्ट्रेसफोरखौ लिंहरनो सानबाय आं। दे आब', बेखौनो खालामदो होमबा। दे अब्लालाय गासैबो हिर'इनफोरखौ लिंहरजोबदो। जागोन आब'। मा जाखो? माथो सासेबो हिर'इनानो सफैयासै। गासिखौबो लायनो थाखाय गंसे गंसे गारि हरखाजोब्बाय आं, मानो सफैयासै रावबो? आब', आं सफैबाय। सोरमोन बियो? आं लिपिका ब्रह्मा आब'। ए, सफैबाय? औ आब' रिया, सफैबाय आं। दे जिरायथ'दो। माखासेयाथ' दाबो सफैयाखै, गोजाननियासो सफैलाय लांबाय। नों धेमाजिनिफ्राय फैदों नङा होमबा? औ आब', खाथि खालानिफ्रा थाब सफैया, गोजाननियासो थाब मोनफैयो। ए, अब्ला जिरायथ'दो लिपिका नोङो। जागोन आब'। माखासे एक्ट्रेसफोरालाय माथो दाबो सफैया? है, सफैयाबाबो मोजांसोहाय। आंखौनो आब' रियाया नेक्स्ट प्रजेक्टआव एक्ट्रेस लाथोंसै। हे आब' रिया, आं गेमस्रि। है, माथो गेमस्रिसो? नै, माथो लिपिकासो? है, बाद दे। हाय आब' रिया, आं सफैबाय। आच्छा, माथो लिपिका गेमस्रिमोना सफैबायानो। आब' रियाया जा मोजां अननानै लिंहरदों, बेनिखायनो फैबाय आं। लावदुमाथ' आंखौ फैनाङासो होनदोंमोन, थेवबो नांलायदबनानै फैबाय आरो आङो। अबेसे जों नांलायखाया, अनलायलायबायसो थायो लावदुमजों। बाट फैजानो बादोंमोन आरो आंखौ, होमबाबो फैबाय आङो। बाद दे, बाहानासो बे नोंनि। ये! ओइ लिपिका, मेगन सादों नामा? हा? मेगन सादों? नै, दरखार नांदों नोंखौ मेगन सानो। नोंनावलाय मा स्पेशल दं नोंखौ मेगन सालायनो? ओमफ्राय नोंनावलाय मा खाजाना दं? हा? दे जाबाय गेमस्रि आरो लिपिका, नांलायनाङा। बिदि नांलायबा आब' रियाया दा नोंसोरखौ डिसक्वालिफाइडसो खालामगोन, मिथिबाय? दे गेमस्रि, जिरायथ'। आरो लिपिका, नोंबो थाथ'। हाय। आया, माथो बिसोरसो सफैग्रोनानै दङ। हाय फुजा। हेल' हेल'। है, बिसोर सानैसो मालाबानो मोनफैनानै दङ। दा आब' रियाया गेमस्रि आरो लिपिकाखौसो एक्ट्रेस खालामबा गैलाहाय। है, आं आब' रियाखौ फथायगोन। आरो लिंसाराबो आंनि फुराना फ्रेन्डखा। माहाय फुजा, मा सानसोदों? जेबो सानाखैहाय मा। ए अली, नोंबो माथो, फै। माहाय, आं फैनो मोनामोन नामा? आब' रियाया आंखौबो लिंहरदों, मिथिबाय? आयौ, मानसि खुगाहाय बेलाय, एसेबां उन्दै मानसियानो। हाय, आं उन्दै नङाहाय, आं 18 बोसोराव आगान होबाय। हाय गेमस्रि, नोंना इउटुब चेनेला माबायदि सोलिदों? आंनालाय मोजां सोलिदों। आंनानो इउटुबानो आंनि लाइफ, इउटुबानो आंनि जिउ, इउटुबानो आंनि सिनायथि। स' आंना इउटुबा मोजाङै सोलिगासिनो दं। होमबालाय नोंलाय बेयावलाय मा घन्टा खालामनो फैदोंहाय गेमस्रि? ओइ लिपिका, नोंनो आं एन्सार होनो होननानै साना, मिथिबाय? स' स्टे एवे फ्रम मी। आंथ' नोंनि गोजानावनो दङ, मिथिबाय गेमस्रि? नोंसो आंनि खाथि फैदों। मा लिपिका, नों गावखौनो पारफिउम बायदि मोनदों नामा? नोंनि खाथि थांनो आं।
इउ नों पारफिउम जायो गेमस्रि इउ आंलाय नोंखौ अमा बेदरसो जायो सानदोंमोन बादे गेमस्रि दे जोंहा सेल्फि मोनसे लानो नङाबा इन्स्टाग्रामाव रिल्स होनांगौ ना दे जोंहा औहाय ना अली ओइ मोनसे मेथाइ फैदों ना पानी पानी हो गए होननायखौनो दे रिल्स बानायनि जोंहा दे होमबा गसंनानै खालामनि जोंहा गेमस्रि आयो गेमस्रि नोंना मोदोमा एसे देद्रायबायहाय बेनिखायनो केमेरायावबो जायगा जायासै आंखौ नुवासै नायलाय केमेराखौ सोरबा हमना होनायबा मोजां जागौमोन ओइ फुजा देलाय मबाइलखौ हमना होलाय जों रिल्स बानायनि दरखार गैलायाखैहाय आं एक्ट्रेससो जानो फैदों केमेरामेन जानो फैयाखै मासे जेलेसि बे फुजाया है बाथोदो जोंहा सानैबो लागोन दे नों केमेराखौ हम सैया ने ऐसे देखा मैं पानी पानी हो गई टें रें रें टें रें रें टें रें रें टें रें रें मा मावनाय जादों बेफोर इन्स्टाग्राम रिल्स बानायदोंमोन आब' नोंथांमोनखौ आं बेफोरबायदि रिल्स बानायनो थाखाय लिंहराखै नङाना नोंथांमोनखौ आं बेवहाय रिल्स बानायनो थाखाय लिंहराखै आंनि नेक्स्ट प्रजेक्टआव हिर'इन लानो थाखायसो लिंहरदों आरो बयबो खोनासं आंनि पारमिसन मोनालासे नोंथांमोना बाहेरायाव थांनो मोना हां लानो मोना ओंखाम जानो मोना खिनो हासुनो मोना मिथिबाय आरो माखासेयालाय बोरो हाय आब' मा आखल बियो हेलेना हा एसेबो डिसिप्लिन गैया नामा नोंहा थाब मोनफैनांगौ बेखौ मिन्थिया नामा नों हेलेना आब' एक्चुअलि आं नोंसानि न'नि गेटसिम मोनफैखाबायमोन ओमफ्राय नायबाय आं देलायग्रा मेकआपखौ लाबोफानो बावदों बेनिखायनो न'आव थांफिननानै लाबोफिनबाय आं नेक्स्ट टाइम बिदिजों जानाय नङा हेलेना इसेबां गोबाव खालामबा जानाय नङा जागोन आब' आं नेक्स्ट टाइम गोबाव खालामला जिराय नोंसोर सानैयाबो आरो फुजियालाय आं मिन्थियाहाय बेखौ आब' आं सफैबाय हेलेना आरो फुजि नोंसोरो एसे टप हिर'इन जानानैबो एसेबो डिसिप्लिन गैया नामा टाइम मथे खामानि मावनांगौ टाइम मथे सफैनांगौ बेफोरखौ जेबो मिन्थिया नामा नोंसोरो आब' आंखौ रायलायथारदों आरो आं फुजि ब्रह्मा बसुमतारीखौनो ओइ फुजि सोमोन्दोखौ बेलेगाव दोनथ' प्रफेसनेलाव फै मिथिबाय आंहा प्रफेसनेलजों सोमोन्दोआ जेबो लोब्बा गैया बेनिखायनो प्रफेसनेला प्रफेसनेल थागोन पार्सनेल लाइफआ पार्सनेलाव थागोन मिथिबाय स' फुजि गोसोआव लाखि जेखि बुङा मानो हिर'इनखौथ' नों आंखौनो लाखानांगोन ओइ फुजि जिरायफै स' खोनासं बयबो खोनासं गोसो होनानै आंनो नेक्स्ट प्रजेक्टनि थाखाय सासेल' हिर'इन नांगौ स' नोंथांमोनखौ आं गासिखौबो नायजोबगोन सोर सासेया आंनि नेक्स्ट प्रजेक्टनि थाखाय फिट जायो आरो सासेखौल' सायख'गोन बिनि उनावहाय बाखिखिनिखौ मोजां पारफरमेन्स खालामनायफोरखौ आं माबायाव थिनहरगोन आइलेण्डआव मा नाम मोनलाय आइलेण्डनि नामा गेमस्रि मा नाम मोनलाय मालदिप्स आब' मालदिप्स औ नोंथांमोनखौ आं मालदिप्सआव थिनहरगोन मिथिबाय खिन्थु हिर'इनखौ आं सासेखौल' लानाय जागोन स' बिनिखायनो आंनि रुल्स हिसाबै नोंथांमोना सोलिनानै थानांगोन आरो ओइ फुजि मा गोदनाया खायलेंलें बांद्राय अनलाइन थायो फुजिया बेयावनो मबाइल नायै गोदना खायलें खालामना लाबायो ओइ लावगि हेलेना आंखौ जेबो दा बुंनो साहा फुदुंनायाव गोसो होनो गोखा साहा फुदुंग्रायानोसो आरो माखासेयालाय संगिना जेनिफार मोनालाय मानो दाबो सफैयाखै जासिगोन खोमा आब' बिसोरखौ लिंहरलायाबाबो मा आं गासिखौबो खेबसे चान्स होना नायनो लुगैदों बे चान्सखौ नोंसोरसो लानो रोंगोन ना रोङा बेनिखायनो आं गासैबो हिर'इनफोरखौ लिंहरजोबदों सोर फैयो मोनासिम नायनोसै आं